खुलुमबाय आं रंजाली आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ नै आं दायो रेडि जाबाय आंनि लोगोनि हाबा दङ स्कुलमेट तो बिनि नामाबो रंजाली आरोना तो बिनि हाबायाव आङो थांनो ओंखारबाय ओमफ्राय सासेया रेडि जाथ'वाखैनो किन्तु आं रेडि जाग्रोबाय आरोना मानो होनबा बिना रेडि जानाया दसेनो जायो गाव रेडि जाखांब्ला माने नेनो नागिरा आरोना ओंखायनो आङो फार्स्ट रेडि जाग्रोबाय दिनै नोंथांमोनखौबो आङो हाबासिम लांफानो नागिरबाय थुदो बिदिब्ला जोङो ओंखारबोबाय दायो थांगासिनो दङ बिराद गोबावनि उनाव सोरबा सासे लोगोनि हाबा जानो थांदों मोजां मोनदों आं एक्साइटेड आरो गिबियावनो रंजालीखौ हाबानि गोथार जुलिनि बेस्ट विशेस जासिहरनाय थाबाय भिडिअनि गेजेरजोंनो बेथ' सिनायानो दिनै सिनायसिगोन आरो आंनि लोगोखौ थोनो नायलांबाय थादों नोंथांमोना खला बारबोआखै होनबा जों बाराखै मिसाद खला मिसाद खला दायनो जोङो सहैनोसैयानो दसे उनावहाय आं लोगो सासेनावहाय लाइभ लकेसन बिहरबाय थांफेराखैमोन नालाय बिस्रानाव ओंखायनो विदाउट लकेसन थ' आं गैया आइडियानो गैखाथारा सहैनोसैयानो जोङो दायो लकेसन बिहरदों आङो लोगोनावहाय बियो हरसिगोन ओमफ्राय जों सहैसिगोन हाबानि थिलियावहाय बिराद एक्साइटेड जादों आङो नायनो थाखाय माबायदि खिन्थु हौवा गोदानखौ नुनाय नंला आरोना हरावसो जागोन नालाय हाबाया बापरे गुवाहाटीनिया दासो बिगादों नामा दासो एबार खेबसेयावहाय बिनि हाबा जागोन नेक्स्ट बेनि ओमफ्राय नोंनिबो आंनिया 5 बोसोर बुरि लांगोन माथो जोङो दिनै लोगोनि हाबायावहाय आंनि लोगोफोरखौ लोगो मोननानै आङो बिराद मोजां मोनदों आरोना गोबावनि उनावहाय बयखौबो नुदों नालाय हाबायानो चान्स आरोना बयखौबो लोगो हमलायनायनि गाबनो ओंखारदों नामा दिनैलाय गाबनो हमजाना दं आरो गाबनो ओंखारगोन रा मोना जों बयबो दायो माने हिन्जाव गोदानजों जिरायफानानै सेल्फि खेबनो थाखाय नेगासिनो दङ आरोना खिन्थु मानसिफोर भिर जादों नालाय ओंखायनो खेबनो मोनाखै आरो सानैसो लोगोफोर दंबावोमोन बिसोरो सफैथ'वाखैमोन आरो आं थानाय समावहाय दे नोंना माला मोनजागोन र' माला 25आव माला दे माला 25आव 25आव दे माबा गासिबो क्लासमेट गोजा क्लासमेट हेलौ हाबा जानायनि उनाव बिदि रायदावदो लोगोआ बा सुमन फैदों माथो
Ok à? Đây đừng có tem luôn khi nó Habaniफ्राय फैनानैहाय जों दा न'आव हाबबाय दसे सा लोंनानै थांसै जोङो गेस जाबाय बेहा ब्रयलार जानानै जादों लै ब्रयलार दाखालिमोन गुवाहाटियाव बेदर जानो नाङा दे न'आवहाय दसे जिरायनानै साहा लोंनानैहाय जोङो ओंखारलांफिनबाय न'निफ्राय ओमफ्राय आङो गांनैसो फट' एड खालामनानै होदों बेहाय हाबायाव खेबनाय बांद्राय फट'बो खेबनाय जायाखिसै ओमफ्राय फिन खेबसेबाव हाबानि बेस्ट विशेस बावहरनाय थाबाय रंजालिनिसिम आरो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों बाय